Tini South Songang DC Village Boduljak Bongsi Parawor Lama Hamyano Sanalai Dongbo di Pramothania Dongro और Bongsi para belainya অবস্থা hanya lamaro Tini 24 tarik Ompi Blok Andar ni Dokhin Songgang Pontiet ni Bongsi lama para hakwak jagno जों महाराजानि दागे जामबाय जों तिनि हाkwak जा जों तिनि हाललाय दंगो हाललायमोन बिसिं जों जत खाफुंजाक खासांजाक खातंजाक जों जत खाबाक्सा खालाय जों ताबक जों तांलाय दंगो लामा सनालाय दंगो लामा दैवाबि हाकय कटक थांमानि न जों जत न खाबाक्सा खालाय जों तांलाय दंगो गेते लकरनो कयाम सबो जों जत न हाके सामु आगलायबै जों सुबा लायबै जों महाराजानि जे दागे मोनो जों सुबालाय गाहामा खालाय जों सामु तां थांलायमोन जों सामु तांलाय दं जों जतन हामबाय त्रिपुरा मथा आयब्लक